खुलुमबाय कितना बड़ा रोल है तुम्हारा किमान डांगर रोल बहुत बड़ा रोल है चुपा चुपि मोनसे असमिया सावथुन आरो बियो 12 जुन खालि रिलिज जानो थांनो नागिरगासिनो आंजों लोगोआव दं आमु नोंथांमोना सिनायो खोमा आमुखौ ससियेल मिडिया एबा कन्टेन्ट क्रिएटराव नुदों कन्टेन्ट क्रिएशन खालामो बिथाङा आरो बिथाङा दा आंनि लेंगुवेजखौ बुजियाखै आं मा बुंगासिनो आमु মই এতিয়া बर' লেংগুৱেজ কৈ আছো আমু তুমি এতিয়া ফাৰ্স্ট খুলুমবাই বুলি কৈ দিয়া खुलुमबाई माने नमस्कार ठीक है प्ले करी आसा कितना बड़ा रोल है तुम्हारा किमान डांगर रोल है बहुत बड़ा रोल है तो अम्मू का बहुत बड़ा रोल है आज इस बार है ना तो बे बिठांगा कैमरे आ रही हाँ कैमरा बिचिंग ये कैमरा है ठीक है तो बिठांगा आमुआनो जादों फार्स्ट वेब सिरिज मोनसे थांखांबाय आरो बे सेकेंड मोनसे मुभि जानो नागिरदों बे मुभियाव आमुआ बिराद गिदिर रोल दं होनना खिन्थादों आरो आमुआ दा बर' राव रोङिखाय आं दा बांद्राय कुइसन सोंनो हायाखै जेराव आमुआ बेसे बोसोरनि आं सोंनो कितने साल की हो आमु मैं 4 years तो आमुआ 4 बोसोरनिल' आरो 4 बोसोर बैसोनि बे उन्दै गथ'साया माबायदि बे सुपा सुपि मुभियाव माबायदि रोल खालामदों माबायदि प्ले खालामदों बेखौ थाबैनो जों 12 जुनाव नुगोन बोलिए 12 जून बोलिए 12 जून में हम लोग जल्दी देखेंगे 12 जुनाव माने 12 जुनाव थाबैनो सुपा सुपि मुभिया ओंखारनो नागिरगासिनो आरो बेहाय बयबो नेगासिनो जेराव बयबो फार्स्ट वेब सिरिजखौ जेरैबायदि बेखौ बयबो अननाय होदोंमोन बेबायदिनो बे बाराव बे मुभिखौ बयबो अननाय होगोन गोजोन्थों